मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारियाव आरो बिथांनि जोनोम गामि बे पानसिलियाव बिथांखौ फबनाय थावनियाव बोसोरफ्रोमबो बिथांखौ बिथांनि मुंख्लं सानखौ गोसोखांनानै आरो बिथांखौ सिबिनायनि असिला लानानै भारतनां हांख्रायजानाय बुलुर सना काप बादायलायनाय बेयाव खुंबोबाय थादों आरो देग्लाय 23थि बोसोर आरो बे 23थि बोसोरा दिनै 7-8-9 जानुवारि दाननि बोसोरफ्रोमबो जिहेतु जाखायो दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन दान्दिसे उनाव जोंनि भेरगाव महकुमानि एसडिअ सिभिल बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो बे गेलेनायाव देग्लाय जोङो मोन 8 हानजाखौ जों हांख्रायदों जोंहा गुजरात हारियाना इउपि गुजरात वेस्ट बेंगल मणिपुर आसामनिफ्राय जों आसाम पुलिस आरो आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो लकेलनि मोनसे हानजा खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशन गासै मोन 8 हानजाखौ लानानै जों बे गेलेनायखौ खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों आरो 9 जानुवारि बिथांनि मुंख्लं सानखालि बिथांनि मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे बे जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बिथाङा फैनो थाखाय खोथा होदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो देग्लायनि बे जोबथा बादायलायनायखौ जों खुंगोन होननानै आसा खालामनाय जादों। मोनसे आलादा सोंथि इउपिपिएल दोलो हिसाबैथ' जोङो खामानि मावगासिनो दङ जोंनिफ्राय जि हाइकामान्ड दङ हाइकामान्डनि बिथोन आरो हाइकामान्डनि थांखि बायदियै बिटिआरआव थानाय दा मोन 15 बिधानसभा समस्तियाव एमएलए बिजाथि फसंनो थाखाय जि ग्रासरुटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौ आरो माखासे अर्गानाइज खालामनांगौ बेखिनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो फंसे खोथायै बुङोब्ला जोङो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानाय खामानि सोलिगासिनो एलायन्सनि खोथा दासिम जेबो फाइनालबो जायाखै आरो सावरायबाय थानायबो बिदि जायाखै खिन्थु जों दिनैनि पजिसनाव जोङो हारसिङैबाबो बिसायख'थिखौ गेलेनायनि थाखाय जोङो थियारि जानानै दं। दिनैनि तारिखआव इउपिपिएलनिफ्राय बेबायदि एलायन्सआव थागोन बिदि खोथा जेबो गैथ'वा जों जेरै हारसिङैबाबो जों गेलेनायनि थाखाय जोङो थिरांथा लानानै दं। बिटिआरनि बाहेराव बिजाथि थिखांनायनि बिटिआरनि बाहेराव जों बेबायदि बिजाथि थिखांनायनि सिन्था सरसाया सोलिदों खिन्थु फाइनाल बिदि कनसेप्टआव बा फाइनाल डिसिसनाव फैथ'वाखै।